পুলিশ প্রশাসন সামন না খাই নিরপেক্ষভাবে পুলিশ প্রশাসন সামন না খাই জবাবপত্র চলি জবাবপত্র চলি বিজেপি হুঁশিয়ার বিজেপি হুঁশিয়ার বিজেপি হুঁশিয়ার বিক্রমথানী নেতা কর্মীর উন্নয়নের মাসলা বেমনকারীদেরকে রসাই মানা জবাবপত্র চলি জবাবপত্র চলি খা বিক্রমথা লং বিক্রমথা লং YTF long live YTF long live YTF long live
Long live! Long live! Long live! YPF, long live! Long live! Long live! YPF, long live! Long live! Long live! Long live! Long live! Long live!
Ada logo kami mata kisah. Hasil presidennya kita dulu. Madam, motion na.
जों दिनै बिसेस खाया आरो मानदाय कन्स्टिट्युन्सि मजिदपुर कन्स्टिट्युन्सि मिलुयै जों आरो कायसा रतना हामबाय जों दिनै आरो मजलिसपुर कन्स्टिट्युन्सि नेङै जों कायसा थाराव फायलायजाक सिन एसडिपि नो जों मेबरना ब्लायाफोरना बागै तामनि हमाके बिसेस खायै जे बीजेपी जे ताबुक चिन त्रिपुरा राज्यनि जारा ताब चलि तंनाय सरकार बर' चिन त्रिपुरा मथारंनि जि कर्मिरंनि मुङै गोबां फल्स केस गोबां फेक केस गोबां चिन त्रिपुरा मथारंनि जि कर्मिरंनि पर फल्स केस रय गोबां माथा चिन कर्मिरं केस थिखलाय दङ जों आबोनो रोगै आमर मा मोथागनाय पुलिस प्रशासन आं कयनाय पुलिस प्रशासन जों जाव साना फैयो नर पुलिस प्रशासन निउट्रेल मा दंनाय पुलिस प्रशासन साबुन निउट्रेल दं सां मा खायनाय एकदिगिया शुधु तिने बीजेपी सरकार दंनि बं तरफ हिलियावै जतन दिगे बर निउट्रेल सावमा खायनाय चिनि जों देफोर जोंना फाय दङ आर अति सत्तर जदि चिनि कर्मिरंनो परते केस जां माने जे बीजेपी रक जरा फल्स केस माने जदि रसायनो हाया बस कां सालते ककदिन बिसिन जदि जरा चिन कर्मिरंनि मुङै जे केस माने रसायना जायाखै जों बस कां सालो अ रुट लागा जों ब्लक खायरना इनडिफिनिट टाइम नि बागै अ आसाम आगता रुट जों ब्लक खायरना हाके जों जदि चिनि त्रिपुरा मथार कर्मिरंनो पर जों बार बार साय दङ कयेकदिन बिसिन जदि केस माने बन्द खाया अ केस रसायनो हाया आंके जों कग्रै दङ जों दिनै आव साय दङ जे जों गेलरि सावो जों अ आसाम आगरतला रुट जों ब्लक खायरा थाङै दङ तमुं जे त्रिपुरा कर्मिरं जे केस माने आमर जों मोथागि आंके हामबाय কয়জনের মুঙ্গলে কেস टोटल प्राय अ मजलिसपुर सिमिना प्राय 20 থেকে 25 জন केस कलाइजाक बरक ताबुक अ केस रसिना यागासिन बुसा सल्टे कतन आन्दोलन आं पुले फुरुं साका फल्स केस फेक केस चिन कर्मिरक नरक त्रिपुरा हा गनाङै साइमानो त्रिपुरा मथारक वलाय सलाय हामजागिया त्रिपुरा मथारक जीवन वायलेंस हामजागिया फेबा चिनि मुङै जों वायलेंस खायो त्रिपुरा मथारक वायलेंस खायो चिन मुङै केस रु फेबा सारा त्रिपुरा हा गनाङै साइमानो चिन बबा गन नेतृत्व त्रिपुरा मथारक कुनजा वायलेंस खाया चिन कर्मिरक डिसिप्लिन माने जे राजनीति खायो से बीजेपी राव सन्त्रास खायो सारा त्रिपुरा बरक साइमानो फेव तेरा मथारे कुनु चिन नगला जों सन्त्रास खायमाने फेवा बीजेपी रक त तेमथन किरिजा 2023 बरते फाइले बरक साइमानो एक मत त्रिपुरा मत फाइले 2023 अबगै जे तेमथन कर्मी रन का सुनाय पर आमि खायजंगो फेवा आंको ग्रो त फेक केस रमा बाय फल्स केस रमा चिन कर्मी रन के सुदार मांगला तेरा मत जयिंनाय कुबिनि जयिंनाय चिन बबा ग्रान जयिंनाय थाखाय दं 2023 हामबाय साब दं तिन नक दे जों अर फाइजाक चिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट चि बरंग आन्तनि देवरमा दङ मजलिसपुर ब्लक प्रेसिडेंट चिन बरंग नां सिनियर लिडार सुधीर देवरमा दङ वाइटिएफ डिस्ट्रिक्ट वाइस वर्किंग प्रेसिडेंट बरंग आइसुक दङ गोबां डिस्ट्रिक्ट टिडब्ल्यू प्रेसिडेंट गोबां मासिना ब्लक प्रेसिडेंट फाइजाक गोबां से तिर फाइजाक अर जों मटामटी तिनि जों प्रायर चिन मजलिसपुर ब्लक नि जारा लिडार द फाइजाक त कर्मी रग फाइजाक हामबाय दा बिकास नि जाका छोडे जों अलरेडी रेभलिउसन दंमाया गुलो तापर पुलिस प्रशासन जों आन्दोलन टाइम रेखा 2-3 दिन बिसिङो जों जदि जोंनो कुनु सलिउसन खारि हांगे जों आसाम आगरतला रुट जों इन डिफरेंट टाइम जों ब्लकेट नायनि साखा जों ता पर्सन कक रजाक 2-3 दिन बिसिङ कुनु सलिउसन बर रनाय जों कक कराक बै साखा जों कुनु सलिउसन 2-3 दिन बिसिङ उइया हांगाके जों टेप आन्दोलन पद थाङै दङ उइ मानो जों अ आसाम आगरतला रुट फना इन डिफरेंट टाइम नि बागै जों रुट ब्लक खारि मान हायसे तामनि माके जों बरसन कक रजाक बरक नि कम बर बसन दार माइगाना आबुन यागला जों से नेक्स्ट जों स्टेप ना थाङो तामनि आं फुले फुरुं साखा बीजेपी रो किरिजाक ताबु 2023 बीजेपी शेष नि खाया त्रिपुरा मथासिबिन तमसियो पार्टी 2023 नि बागै रेडिंग जाक बीजेपी रो किरिजाको बीजेपी रो साइमानो त्रिपुरा मथा फासिनाय 23 बरक तांगो जों नरमरना चि कर्मी रन केस रो फल्स केस याबा अ फल्स केस बर सिनारि बस तां सालो अ तमुं तम बर बिट केस नासि तंलाक बीजेपी नो जों नायनाय बर बुसक कराक जोंहा जाव थानाय याबा जों आसे कराव थायो जों आं फुले फुरुं थाजाक चिन तेरा मथा वायलेंस हामजागिया चिन तेरा मथा जीवनाव वाय सलाय हामजागिया जों शान्ति श्रृंखला जों बजायसे राजनीति खायोसि या बस तां सालो तरि अमृत तमुं तंगा जों नासि तंलाक त्याबा कतन आन्दोलन ने तै कतन कोंनाय हायसि अबागे जे पुलिस को मते जों 2 दिन जों नासिनाय 2-3 दिन जों सलिउसन जों नर्मल 3 जों आम पर नेक्स्ट स्टेप किनि जों आसाम आगरतला रोड
जों जेनाफोर जों इनडिफरेंट टाइम बाय रुट ब्लक खालामनो हासि हामबाय रमजांनाय बो ते बाद बाकी बो एरेस्टा खाइदों एबं सल्यूशन मारनाय हासि एरेस्ट इमिया सल्यूशन मा खाइनाय तामनि मागा बर फल्स केस हो फेक केस जे केस हो जे गटना बर गरै जे गटनानि पम कोन एविडेंस कर पुलिस थाने कोन एविडेंस कर जे बर खाइउनाय आ फल्स केस बीजेपी रो माने अब कासुया गां फुले फुल साका जों इनडिफरेंट टाइम बाय जों जेना लामा जों ब्लक खारिमान हासि हामबाय